बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। नागालेण्डआव केएल उदखारि हान्जानि साद' सोद्रोमाफोरखौ हमदों। नागालेण्डनि मन जिल्लायाव आसाम पुलिस आरो नागालेण्ड पुलिसनि गोख्रों संदाननायाव कामातापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन सुंद'यै केएलअनि साद' सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। हमजानाय साद' केएलअनि सोद्रोमाफोरखौ सोनाब बेंगलनि 25 बोसोरनि आपन बर्मन, सोनाब बेंगलनि 25 बोसोरनि तापस राय, सोनाब बेंगलनि 26 बोसोरनि मानस राय, क'क्राझार जिल्लानि 16 बोसोरनि बिष्णु बर्मन, क'क्राझारनि 24 बोसोरनि बिप्लब राय आरो क'क्राझारनि 31 बोसोरनि बिश्वजित राय होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय केएलअनि साद' सोद्रोमाफोरखौ क'क्राझाराव लाबोनाय जायो। चिरां जिल्लानि बेंटल ओनसोलनि रैसुमै बसुमतारिया फैगौ 23 जुलाइनिफ्राय 27 जुलाइसिम गुवाहाटीआव खुंजानो गोनां युथ अलिम्पिक गेम्स 2022 केराटि गेलेनो सायख'जानायनि उनाव फिन गुबुन सानै बर'नि फिसाया गेलेनो थाखाय सायख'जादों। क'क्राझार जिल्लानि काराटे एस'सिएशननि दैदेननायाव गेलेनानै रायजोआरि बादायलायनाय गेलेनायाव गसाइगाव काराटे एकाडेमिनि इन्सट्राक्टर सन्जीब बसुमतारिनि गेलेगिरि सराइबेल ओनसोलनि बर'नि फिसा बिहुराम नार्जारिया 61 केजि केटेगरियाव ब्रन्ज मेडेल आरो गबिन्द नार्जारिया 69 केजि केटेगरियाव ब्रन्ज मेडेल मोनखांनायनि उनाव फैगौ 23 जुलाइनिफ्राय 27 जुलाइसिम गुवाहाटीआव खुंजानो गोनां युथ अलिम्पिक गेम्स 2022 केराटि गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जादों। आसामनि सासे जाखांफुनाय फावखुंगुरा 30 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गोलाव समनिफ्रायनो थै केन्सार बेरामाव गोग्लैनानै थानांनाय आसामनि जाखांफुनाय फावखुंगुर किशोर दासआ दिनै 30 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथाङा चेन्नाइनि एप'ल' हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै रुंसारि जाबाय। फावखुंगुर बिथाङा चेन्नाइनि हस्पिटालाव केन्सार बेरामनि फाहामथाय लाबाय थानाय समावनो कभिड-19 आरो पाइल्सजों गाग्लोबजानायनि जाउनाव रुंसारि जायो। फावखुंगुर किशोर दासआ गासै 300निबो बारा मिउजिक भिडिअ आरो गोबां सुंद' सावथुनफोराव फाव खालामदों। बिथाङा 2015 मायथाइयाव केन्डिड यां एचिभमेन्ट एवार्ड आरो एशियान नेट आइकन एवार्डआव मस्ट पपुलार एक्टर 2020-21 एवार्डबो मोननो हादोंमोन। बर'नि फिसा जमुना बर'आ इन्टारनेशनेल बादायलायनायाव सेमिफाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। काजाकिस्तान हादरनि नुर सुल्तानाव खुंजानाय इलुरदा कापनि सेमिफाइनालाव बर'नि फिसा जमुना बर'आ जायगा आवग्रिनो हाबाय। मैयानि क्वार्टार फाइनाल मेचआव 54 केजि केटेगरियाव जमुना बर'आ काजाकिस्ताननि गेलेगिरि आइसागुलखौ थोंजों 5-0 फारागथियाव फेजेननानै सेमिफाइनालाव जायगा आवग्रिनो हायो। बर'नि फिसा बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ सेमिफाइनालाव जायगा आवग्रिनो हानानै मेडेल देरहागोना रोखा जाबाय। मानोना जमुना बर'आ सेमिफाइनालाव जेनब्लाबो ब्रन्ज मेडेलखौ मोनखागोना रोखा। मख'नो गोनांदि सनानि मेडेल देरहानाय गेलेगिरिनो मेडेलजों लोगोसे $700 रुफानि मेडेल देरहानाय गेलेगिरिनो मेडेलजों लोगोसे $400 आरो ब्रन्ज मेडेल देरहानाय गेलेगिरिनो मेडेलजों लोगोसे $200 होनाय जागोन। एमसिएलए मन्टु बर' बिथाङा दिनै समायखिरा लाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव मित्र जतोरनिफ्राय देरहासार जालांनाय इउपिपिएलनि बिजाथि मन्टु बर'आ दिनै बिटिसिनि एमसिएलए महरै समायखिरा लाबाय। दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'आ मन्टु बर'खौ एमसिएलए महरै समायखिरा लाहोयो। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।